गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो मेडिकेल कलेजाव नायगिदिंहैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थासारिफोरनि सायाव नायगिदिंहैनानै खौरां लाहैदों। बे नायगिदिंहैनाय हाबाफारियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसिया आइसि डक्टर प्रदीप कुमार पात्र, रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जुल बसुमतारी आरो जयेन्ट रेजिस्ट्रार आरो आनजादनि कन्ट्रलार डक्टर बिरफुं नार्जारी बिथांमोनखौ लोगो हमनानै इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावनानै मुलुगसोलोंसालिनि थासारिनि सायाव गोथौयै सावरायो। आरोबाव बिथांमोना क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावबो दावबायहैनानै प्रिन्सिपाल काम सुपारिनटेन्डेन्ट डक्टर उथुल बर' बिथांखौ लोगो हमनानै हस्पिटालाव मुं थिसननाय MBBS फरायसाफोरनि सोलोंनाय आरो नायनाय ग्रेड 3 ग्रेड 4नि साख्रिनि थिसनथाइ होनांगौनि आरो गुबुन गुबुन गोनांथार आयदाफोरखौ लानानैबो गोथौयै सावरायनाय जायो। चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजारनि साखाथियाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै ओनसोलनि सुबुंफोरखौ गिखांहोदों। चिरां जिल्लानि फारावफोरदान सिमा साखाथियाव थानाय सान्थिपुर बाजारनि साखाथिनि हाग्रायाव हाग्रानि मादान मैदेरफ्रा फैनानै ओनसोलाव गिख्रंथाव थासारि सोमजिखांहोदों। बिनि उनाव मैदेर फैनाय थावनियाव हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा नुजाथियो। मोनसे दुखुनांथाव आरो खाथि बेरसि बुथारनाय खौरां। बोसोर गोदानावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव हुदुमखाथायाव मानसि बुथारनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हुदुमखाथा गामियाव सोमजिदों मानसि बुथारनाय खाथि बेरसि जाथाया। बुथारजानाय सुबुंखौ खगन सरकार होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय हरनि समाव सिखावफ्रा बुथारना गालांदों होननानै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायदों। सानब्रैनि हाबाफारिजों गणेश फुजा खुंनो साखाफारा। फैगौ 13, 14, 15 आरो 16 फेब्रुवारियाव सानब्रैनि हाबाफारिजों नैथि बोसोरारि श्री गणेश फुजा फोरबो फालिनो साखाफारा खालामनाया सोलिगासिनो। माखासे बोसोर सिगां 25 नं बागानपारा बियाबनि नयास्टिनि खैरानि सिमलिगुरियाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव मोगा-मोगि जानांनाय जाथायाव गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। मैदेरनि उदखारा बांनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा सावरायनायनि गेजेरजों गणेश फुजा खुंफुंनाय जादोंमोन। गणेश फुजा खुंफुंनायनि उनाव बे ओनसोलाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सोमजिनाय मोगा-मोगि जाथाया गैया जालांदों। जायनि थाखाय थांनाय बोसोराव गणेश फुजा खुंफुंनायनि उनाव बे ओनसोलाव सुबुंफ्रा गोजोनै रायजो जानो हानायखौ मिथिहोदों मन्दिर सामलाय आफादनि आफादगिरि कमल कुमार ब्रह्म बिथाङा। बयबो सांग्रां जादो। उन्दै बैसोआव जुलि खालामनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों राहा लादों। धुबुरी जिल्लानि गौरीपुराव उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ जुलि खालामग्राफोरखौ पुलिसा हमनानै लकआव सोदों। गौरीपुराव उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ हाबा खालामग्राफोरनि हेंथायै आसाम पुलिसा गोख्रों राहा लादों। बे आयेन जुलि खालामग्रा फिसायनि हेंथायै फिन सोलिगासिनो दं गोख्रों नायबिजिरनाया। बे अपारेशनखौ गौरीपुर पुलिस थानानि बिबानगिरि जितुमनि बैसोनि दैदेननायाव गोख्रों खालामदों। गौरीपुराव आयेन बेरेखा फिसायखौ नागिरनाया गोख्रों सोलिगासिनो दङ। गौरीपुर पुलिसा बिफाजों लोगोसे सासे आयेनारि नङै फिसायखौ खादों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।